खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सोनारियाव दैनि टेंकियाव लाख लाख रां हमनो मोन्दों। रां सानो थाखाय मेसिनफोरबो लाबोदों। मैया बुधबाराव गलाघाट पुलिसा 3 कौटिनिबो बांसिन रांनि बन्द खालामजानाय ड्राग्सजों लोगोसे हमजानायनि उनाव चराइदेव पुलिसा नाजिम शेखनि न'आव सिग्रोमदों। मख'नो गोनांदि लाख लाख रां सनायाव गंसे न'आव गोबां बिबांनि रां ओंखारबोदों। सोनारि नोगोर खुंथायनि वार्ड नाम्बार 9 आव थानाय गंसे न'आव रां बोखांदों। पुलिसनि अपारेशनाव मोननाय रांखौ ड्राग्स माफिया नाजिम शेखनि होनना बुंनाय जादों। गलाघाट पुलिसा बुधबाराव 3 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि बन्द खालामजानाय ड्राग्सजों लोगोसे खानायनि उनाव चराइदेव पुलिसा नाजिम शेखनि न'आव सिग्रोमनायाव नोगोद रांखौ बोखांनो हादोंमोन। सोनारि पुलिसा गंनै मबाइल फन, गं 8 एक्टिभ एटिएम आरो 13,96,000 रांजों लोगोसे रां सानग्रा मेसिन बोखांनो हायो। नैथि रादाबाव दं बिटिसिआ जि दाग्राफोरनि थाखाय सुबुं सानखोआरि डाटाबेस बेखेवदों। बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाना बिटिआरनि जि दाग्राफोरनि थाखाय डेम'ग्राफिक डाटाबेस बेखेवदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल धनन्जय बसुमतारी, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आरो गुबुन मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव जि दाग्राफोरनि थाखाय डेम'ग्राफिक डाटाबेसखौ बेखेवना होनाय जायो। मख'नो गोनांबावदि सुबुं सानखोआरि डाटाबेस जागायनायनि थांखिया दोरोङारि आरो आथिखालनि डिजाइनफोरखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनाय सोरजिगिरिफोर, आरिमुगिरिफोर आरो बिजिरसंगिरिफोरनि थाखाय मोनसे मिरुआरि प्लेटफर्म गायसन्नाय, एडभान्स कम्पिउटिं गोहो बानायनाय, हाबाफारिनि जौगाथायनि थाखाय मिरुनि मुलाम्फागिरिफोरनिफ्राय डिजाइनफोरखौ दिन्थिफुंनाय आरो मुलाम्फा मोनग्राफोरनो आय दिन्थिनो आरो सोरजिनो खाबु होनाय। थामथि रादाबाव दं आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फैगौ फेब्रुवारि दानाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायगोन। बर'फोरनि गेजेराव दिनैसिम गासै 3 गोरोबथा जादोंब्लाबो बियो थोजासे जायाखै, जायनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्रायनो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन मुंनि मोनसे बर'नि आफादा आलादा रायजो बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय हाबा मावगासिनो दं। थिग बेबादिनो फैगौ फेब्रुवारि दानाव गोदान दिल्लीयाव थांनानै आलादा रायजो बड'लेण्डखौ दाबि खालामनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय साखाफारा जानो गासैबो मावथिफोरखौ लानानै मैया क'क्राझाराव मोनसे मावफुं मेल खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि मैयानि बे मावफुं मेलनि गेजेरजोंनो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बयबो खौसे गोख्रों खामानि मावलांगोन होनना अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होयो। ब्रैथि रादाबाव दं UPI ट्रेन्जेकसन नेम। UPI ट्रेन्जेकसनफोराव गोबां नेम सोलायनाय मिथिगौ नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। UPI ट्रेन्जेकसन नेमफोराव मा गोदान नेम सोलायनाय जादों बेखौ मिथिना लानि। आथिखालाव नोगोद रां ट्रेन्जेकसननि सोलायै जथाय रां होनाय इन्टारफेसनि गेजेरजों रां होनायनि आखुथाया गोबां बिबांसिम बांदों। लाख लाख रां एबा 10,000निफ्राय 20,000यानो जा, आथिखालाव बांसिन सुबुंफोरा UPI बाहायनानै गोरलैयैनो रां होयो। गोदान बोसोराव UPI रां होनाय सिबिथायफोरखौ साबसिन खालामनो थाखाय नेमखान्थिफोराव गोबां सोलाय सोल' खालामनाय जादों। बेल' नङा, गोबां गोदान नेमफोरबो बाहायनाय जादों। जेरै ट्रेन्जेकसननि सम बारायनाय, UPIनि गेजेरजों NPCIनि सानफ्रोमबोनि ट्रेन्जेकसननि सिमाखौ 1 लाख रांसिम बांहोनाय जादों। इन्टारफेस फिस, अनलाइन वेबसाइटफोर बायदि प्राइभेट पेमेन्ट आइजेंफोरनि गेजेरजों 2,000 रांनि गोजौनि ट्रेन्जेकसनफोरनि थाखाय 2,000 रांनि गोजौनि ट्रेन्जेकसनफोर लानाय जादों। 4 घन्टानि सम सिमा, अनलाइन थगायनायखौ होबथानो थाखाय गिबि रां होनाया 2,000 रांनि बांसिन। मिथिनाय बादिब्ला बेखौ 4 घन्टानि सम सिमा होनाय जागोन। UPI ATM रिजार्भ बेंकआ थाबैनो गासै हादोराव UPI ATM लन्च खालामनो थांगासिनो। QR क'डखौ स्केन खालामनानै बेंक एकाउन्टनिफ्राय नोगोद रां दिहुननो हायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला
आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।